मानगोनां जोंनि बाथौनि दैदेनगिरि सारमोन नोंथांमोना नैबे फट' हगारग्रानि सायाव नैबे फेसबुक प्रफाइलनि सायावहाय एक्सन लानांगौ नागिरनांगौ बिथांखौ ओरैबायदि साजा होनांगौ माने जाहाथे बेफोरबायदि इयुनावहाय रावबो खालामनो खाबु मोना साहस मोना ओरैबायदि साजा होनांगौ माने जोंनि मोनसे बर'नि गुदि धोरोम बाथौनि नेरसोन सिजौखौहाय बियो जानला माला बेफोरबायदि कपि काप सोनानै ड्रागन फ्रुट माबा फ्रुट होननानै हगारदों बेखौ एक्सन लानांगौ। गिबियावनो खुलुमबाय आङो साइखं दिनैनि मोनसे गोदान भिडिअ साफोरखौ गोसो गोरबोजों बुंब्रदे बरायहरबाय। बुंखागोन रायजोफोर जोङो बुंखागोन आंबाबो बुंगोन जायबाबो बुंखागोन मानो होनोब्ला जों जाबाय बाथौ सिबियारि गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि आइ आफामोना बाथौ सिबिबोगासिनो दङ दिनैसिम जोंबो सिबिगासिनो दं आरो सिबिलांबाय थागोन फैबाय थानायाव समावबो बाथौखौनो फुजिलांबाय थागोन जों जाहैबाय बाथौ सिबियारि बेनिखायनो जानला माला जोंनि बाथौनि सिजौ जा बाथौ मेयर दुमनाय जा माबा माबि जानला माला उल्था पाल्टा खालामबाय थायोब्ला उल्था पाल्टा खालामना फट' हगारोब्ला फंसे फंनैब्लाबो बुंखागोन जाय दुखु मोनो दुखुमोन जाय मोजां मोनो मोजांमोन बुंखागोन मानो होनोब्ला जों जाबाय बाथौ सिबियारि नैबे फेसबुकनि अनारा बबे जायगानि अबे बियाबनि अबे आनसलिकनि अबे जिल्लानि बिथांखौ नागिरनांगौ नागिरनानै साजा होनांगौ जोंनि बर'आनो जा बेलेग जाथियानो जा बिथांखौ हमनायनि राहा लानांगौ मानो होनोब्ला बिथाङा लासिं सिं फोनांनाय जादों जोंनि बर'नि गुदि धोरोम बाथौखौहाय बेयो जाहैबाय जोंनि बर'नि गुदि धोरोम बाथौनि नेरसोन सिजौ बेयावहाय गोबां ओंथि हाबनानै दङ बेयावहाय गोबां जोंनि बर'नि आसार खान्थि नेमखान्थि हाबनानै दङ बिथाङा दायो बेखौहाय माबा काप सोनानै माबा ड्रागन फ्रुटनो माबाफोरनो होननानै खेबनानै फेसबुकआवहाय आपल'ड होदों बिथाङा फट'खौ हगारदों जेनेबा मा फोरमायनो सानदों बिथाङा बे फट'खौ हगारनानै मा बिहोमा होनो सानदों जोंनि बर'फोरनि गेजेराव बिथाङा बर'ना हारसाना मा जा जिखुनु जाया जियानो जा बिथांखौ हमनांगौ गोख्रों साजा होनांगौ जाहाथे इयुनाव बेलेग मानसिफ्रा बेफोरबायदि माने फट' हगारनो खाबु मोना चान्स मोना जानला माला माने जोंनि बाथौखौहाय जानला माला माने बेफोरबायदि फेसबुकफ्राव इउटुबफ्राव हगारनो चान्स मोना खाबु मोना माने गनायजाथावै नायजाथावै बेफोरबायदि माने जानला माला फट' सट' आपल'ड होनो हाया ओरैबायदि चान्स होखानांगौ माने जाहाथे इयुनावबो गुबुन बेलेग मानसिफ्राबो बानायनो चान्स मोना मानगोनां सारमोन गोख्रैनो राहा लानांगौ हमनांगौ सुलुट लाबाय थानांगौ सिं सिं आंबो सुलुट लाबाय थागोन ब्र जेराव मेरावनो खबर लाबाय थागोन अबेनि बे मानसिया अबे जायगानि नोंथांमोना नुदोंना नै फट'खौहाय माबायदि माने सिजौआवहाय कापखौ सोदों दै कापखौ ओरै ओरै सोजोबनानै कापखौ सोजोबनानै बिथाङा आपल'ड होदों आपल'ड होनानै बिथाङा दा अबे जायगानि अबेनि बेखौ बिथांखौ मोनथ'वाखै जानांगौ गोबां सावरायजागासिनो दङ फेसबुकआवहाय आंबो बे फट'खौ फेसबुकनिफ्राय मोनदों मोननानै माने आङो थानो हायाखै माने जों जाबाय बाथौ सिबियारि ना बेनिखायनो जोंनि बाथौखौहाय जानला माला माने बानायलाबाय थायोब्ला सिरि थानाय नङा बिदिनो सोंखारिगोन नोंथांमोना मा सानो आंथ' जेबो मिथिया खिन्थु आं बुंखागोन मानो होनोब्ला आंबो जाबाय सासे बाथौ सिबियारि ना आरो नोंथांमोनाथ' नुखादों नै फट'खौहाय माबायदि नायजाथावै माने काप सोजोबनानै मा मा फोरमायनो सानो गावसो मिथिगौ खिन्थु बेखौ हमथारनांगौ खौरां बिजोङाव लाबोनांगौ बेखौ साजा होनांगौ जाहाथे इयुनाव रावबो बेफोरबायदि खालामनो हाया बिराद लासिं सिं फोनांनाय जादों जोंनि बाथौखौहाय बाथौ सिबियारिफोरखौ लासिं सिं फोनांनाय जादों जोंनि बर'नि गुदि धोरोम बाथौखौहाय सिजौआ जाहैबाय जोंनि बाथौनि गुदि धोरोम बर'नि गुदि धोरोम बाथौनि नेरसोन जों बेखौनो गोदो गोदायनिफ्रायनो फुजिबोगासिनो दङ जोंनि आइ आफामोना फुजिबोगासिनो दङ बेखौनो फुजिलांबाय थागोन बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारि।